어르갱 아르 붕카 खामानिया साक्सेस जानायनि थाखाय नोंसोरनिसिम साबायखर थाबाय आरो बे खामानिनि थाखाय नोंसोरनो आं 50,000 रांखौ होनाय जाबाय नै लादो लादोलै जागोन आदा हेल' गोहोम रेन्जार बाबु आं गासैबो खामानिखौ आखायाव लाजोबबाय नोंथाङा जेबो साननो नाङा अके दोनबाय अरगें आरो फुंखा आंनि आखायाव गोबां खामानि दं नोंसोरो बे खामानिखौ गासैखौबो साक्सेस खालामनांगोन नोंसोर मावनो हागोन ना हाया बुं हागोन आदा जों मावनो हायि जेबो खामानि गैया मानसि सिथारनायफोराथ' दंफां दाननाय बायदिसो साबास बिदिब्ला नोंसोरो थांनो हासिगौ अके गोजोन्थों आदा थेंक इउ आजोला रेन्जार बाबु आरो सोमदोन नायनि आं ओइबार नोंसोर दाननाय दंफांखौ दानफायनानै लांदां खालामनो हागोन ना हाया आरो आङो बे दंफांखौ दानफायनानै रोजा रोजा रां खामायगोन खोमसि दिनै बुहुमा खोमसि गासैबो सुबुङा खाना जाबाय सैथोआ नंखाय जाबाय नंखाया सैथो जाबाय आन्दायबाय आं जिउनि लामायाव सैथोआ नंखाय जाबाय नंखाया सैथो जाबाय आन्दायबाय आं जिउनि लामायाव खोमसि दिनै बुहुमा खोमसि गासैबो सुबुङा खाना जाबाय सैथोआ नंखाय जाबाय नंखाया सैथो जाबाय आन्दायबाय आं जिउनि लामायाव सैथोआ नंखाय जाबाय नंखाया सैथो जाबाय आन्दायबाय आं जिउनि लामायाव बेहेराव गाब्रनांबाय इनायखौ नेवसिनानै सुबुंनि मोजां हाबा मावनायनि थाखाय आं दिनै दुखु सहायनांबाय गाज्रिखौ गादबनानै मोजांखौ अनसायना लानायनि थाखाय थेवबो दिन्थिगोनां सैथोआ जेब्लाबो सानसे देरहासार थेवबो दिन्थिगोनां सैथोआ जेब्लाबो सानसे देरहाथारगोन खोमसि दिनै बुहुमा खोमसि गासैबो सुबुङा खाना जाबाय खोमसि दिनै बुहुमा खोमसि गासैबो सुबुङा खाना
जाबाय आं दिनै मुगै जानाय सुबुं इनाय अनागारि सुबुंनि फाव फान्दायनाया आं दिनै दायनिगिरि सुबुंनि इनाय साननाय खोमसि फोथायनाय थाखाय थेवबो दिन्थिगोनां सैथो साननाया सानसे देरहासार थेवबो दिन्थिगोनां सैथो साननाया सानसे देरहाथारगोन खोमसि दिनै बुहुमा खोमसि गासैबो सुबुङा खाना जाबाय सैथोआ नंखाय जाबाय नंखाया सैथो जाबाय आन्दायबाय आं जिउनि लामायाव सैथोआ नंखाय जाबाय नंखाया सैथो जाबाय आन्दायबाय आं जिउनि लामायाव सैथोआ नंखाय जाबाय नंखाया सैथो जाबाय आन्दायबाय आं जिउनि लामायाव डिउटी जेब्लाबो डिउटी अन्नाय होननो सानब्लाबो अन्नाय होनो हाया रायज्लायनो सानबाबो रायज्लायनो मोना आंबो नोंनो अन्नाय होनो लुगैयो फामि नोंखौ लानानै बै हाग्रा गेजेराव दान्दिसे समनि थाखायब्लाबो आं नोंजों गेलेनो लुबैयो नाथाय बेफोरबायदि दुखु खालामनानै मा जाबावनो थां न' सिङाव जिरायनानै ओंखाम जाहैदो थां फामियालाय आंकोलै आइबो आनैबो दाखालिनिफ्राय ओंखाम जायाखै जोंहा आफाया फैफिनगोन ना फैफिनालै आंकोल आनैलै दागाब राजा दागाब आं सारखौ नायनो लुबैदों आंखौ सारनिसिम लाना थुदो नों नेजार बाबुखौ नायनो थांनो बे बोरै जानाय फामि जाय मानसिया बादारि फंबायखौ बुथारबाय आरो नों बेफोरबायदि मानसिखौ नायनो थांनो न' नेफार फामि बे जेब्लाबो जानो हानाय नङा सारनि सोमोन्दै नों गोरोन्थि सानदों आदा नोंबो फोथाय सारा आदाखौ माब्लाबाबो बुथाराखै आजोला सारनि जानानै आं नोंनि आथिङाव हमदों आदा फामि आं फोथायो सारा आदाखौ बुथाराखै आंखौ सारनिसिम लाना थुदो
आंखौ जानायसिम लाना थांदो आदा आच्छा फिसा फिसाफोरखौथ' दिखांखानाय जाबाय जाबाय नेक्स्ट टिपाव नोंसोरो गिदिर गिदिरखौ लाना थांबानो जाबाय बे गिदिर गिदिरखौ ना जागोन आरो फांथामसो दंफां दं बैहाय गासैखौबो आख्लायजोब जागोन बस जागोन जागोन आं गारिखौ लाना थांगोरनि लासै लासै ओइ गासिबो फैजोबदो ओइ फै बिनानाव मा जाखो आदा फुंखा आरो अर्गें मोनहा हादुंग्रानि बाथ्रा लानानै आवग्रिनानै दोननाय दंफांफोरखौ दानफायगासिनो दङ सोमदोना न'आव गैया नामा सोमदोना गैया आदा फामिखौ लानानै आजोला रेन्जार बाबुखौ लोगो हमनो थांदों जोबसालियाव नाथाय आजोला रेन्जार बाबुथ' बादारिखौ नंगौ आदा नोंबोनांखौ सिथारदों साननानै गोबाङानो गोबां खोथा बुंदों आन्दो आन्दो सावरायलाबायदों नाथाय सैथोआ बेसे गोजानाव दं रावबो मोनथियाखै नोंबोनाङा रायजोनि थाखाय बेसेबांबा मोजां खामानि मावदोंमोन नाथाय आं मा मोनखो लाथिख'सो फिसाय थैजानाय रान्दि हिनजाव होननानैसो मुगै जाबाय लाथिख' नङा बिनानाव नों बिदि दासान बादारि सोरजिलांनाया बेसेन गोनांसो रायजोनि मोजां हाबा मावलांनायनि थाखाय बिनि जिउआ अमर जानानै थागोन सैथोआ जेब्लायबो देरहासार बिनानाव बे साला हादुंग्रानि खामानिथार बियो सानसेबाबो गनाय नङा बियो सार बेनो नामा नोंथांनि मिथिंगा अनफावरि रायजोफोरखौ मोजां लामाजों दैदेननायनि थार बान्थाया फामि नों दुखु दा खालाम सैथोजों जुजियोब्ला सानसे बिब्दिनो दुखु सहायनो गोनां जायो आं सानसे देरहागोन फामि आदाखौ सोर बुथारखो दासिमबो रावबो बिजिरना नाया सार नोंथाङा आंखौ गाज्रि दा मोनसै मिथियैयाव आं नोंथांखौ गाज्रि रावै सोंखारिदोंमोन गुबै दायनिगिरिखौ हमनो थाखाय जों खौसेयै नाजानांगोन सार जों खौसे जानांसिगौ सार थादो फामि ओइ साला थेफुला थगायसुला मावजि सादु ओंखारबो न' सिंनिफ्राय ओइ साला सोमदोन जाबा जानानै लाइ बिसिग्रा फिसाय थैजानाय हिनजावखौ बमब्रायग्रा नोंखौ आंनि न'आव सोर फैनो होदों आं दंफांनि बेसेन लांनो फैदों दंफांनि बेसेन औ दंफांनि बेसेन बबे दंफांनि बेसेन जाय दंफांखौ जों रायजोफोरा लोगो नांना गायदोंमोन जाय दंफांखौ गायनायाव रायजोफोरा दुखु जारला सहायनांदोंमोन बैफोरबायदि दंफांखौ दानफायनानै नों दिनै लांदां खालामजोब्बाय बै दंफांनि बेसेनखौ दिनै आंनो नांगौ आइ चुप बे दंफांफोरा फरेस्ट एरियायाव गोग्लैनाय दंफांसो सेंग्राफोरनो बल गेलेग्रा फिल्डनि मुङैसो बे दंफांखौ दानदों नोंहा बे बुंनांगौ जेबो पावार गैया गेट आउट
थांगोन हादुंगोरा नाथाय आं दंफांनि बेसेन लानानैसो थांगोन आरो बे दंफांनि बेसेनखौ नों होनो हानाय नङा आंनो नोंनि जिउखौसो नांगौ ओइ सोमदोन नोंथाङा जेबो दासान ओंखाम उखैनानै गाबख्रावनाय सैमानो जेला ओंखाम खालाय थरसे गारना हरो अब्लानो सिरि थायो सोमदोन दंफां दाननायनि नोंनो माबाफोर नांगौब्ला नों जोंजों फै जोंजों फैयालाबानो बेबायदि दावराव खालामबाय थायोब्ला नोंहा जेबो मुलाम्फा गैया नंगौ अनारु बे मासे सैमा दंला ओइ अरगा बेखौ आउट खालाम साला सैमा सोमदोन नों बेनिफ्राय ओंखारलां गोख्रै नों जोंखौ माबायदि सानदों खोनासं अनारु सोमदोनजों गोबां रायजोफ्रा ज' जानानै दङ ओंखायनो बेखौ सोलो बाहायनानै बे जायगानिफ्राय थाबैनो होखारहरनांगोन ओरैबायदि सोलो बाहायनांगोन सोमदोनखौ जेन मिनिस्ट्रिनि न'निफ्राय रायजोफोरा होखारहरो आरो बिनि उनाव मिथिबाय डिलिट सोमदोनखौ डिलिट मा सानबाय थाखो आदा औ माथो फंबायसोलाय मा बुंनो फंबाय रेन्जार बाबुआ जेलाव हाबना दं फारसेथिंजाय रेन्जार बाबुआ जेलाव हाबनाय लोगो लोगोनो जों गायनाय गासै दंफांखौ हादुंग्राया दानफायजोब्बाय आरो ओजोंहाय सोमदोनाबो माबा बदनामसो मोनबाय नङाना बै बाजैखौ गोसोथोयो होननानै बेफोरखौनोथ' साननो गोनां जादों आदा रेन्जारा खि बादारिखौ सिथारगोन बेखौ आं एसेबो फोथाया जों बेफोरखौ बिजिरनानै नायनो नांगोन आदा जों बेफोरखौ दुखु खालामनानै जेबो मुलाम्फा गैला थौदो थांदिनि थौ बिदिब्ला खामानिखौ माबा मोनसे खालामनानैबाबो साक्सेसफुल खालामनांगोन औलै ओइनो बुरिया मादै बोरमा लाबोदों बैनिफ्राय लाबोबाय ओइ नै जोंहा आदाया माबा रायलायनो आबैया बोरमा लायदोंमोन बैनिफ्राय लाबोबाय गाबोन हाथाय नङा होमबा नोंसिनि माबालै आबै आं नोंखौ जोबोद अननो ओंखारथारो गोबां खस्थ' खालामना जाग्राना नोंसोरो गाबोनथ' हाथाय औ अमा बेदर लाबोना जाफै सम मोनोब्ला आंबो फैगोन दे आबै दे गोजोनबाय नोंसोर अनाबालाय सोर अननोहाय आंखौलाय सोमदोनासो बै फुथार जानाय बादारिया इनि बिसिखौ जे गोसोथुखु मादों बुंनोसै दे माहाय फिसौफोर खोमाजों खोमा मा सिरि सिरि रायज्लायदों माबालै आबै बै फिसाय थैजानाय हिनजावा बेखौ माथो सोमदोना सिरि सिरि माबा लाइन मारिबाय थायोनो बै बादारिनि हिनजावालै मिथिगौना मिथिया नोंलाय खोनादों आंबो एसे बेखायनोथ' दाउखाफ्रा गामियाव गा गा गाबगासिनो दङ दामानि बिदिसो नोंसोर बबेयाव खोनांनायहाय फिसौफोर गोसो थोनायाथ' जेबो नङालै आबै गन्डगल जादोंनो गन्डगल बाथ्राखौ दावराव खालामजोबदोलै आबै दा मोनाव थांदोलै दे थांदो ओइ आबै मोजाङै हा जागोनहाय फिसौफोर जागोन गाबोन दै फिसौफोर गाबोन नार्जारि पुलिसखौबो लांफागोनहाय आं फिसौफोर
फामि रंजालि बिसोर माब्ला फै Salah Azula Ranger babu. Angni sial bayti çılı bahaynayko ma patta mınne. नंगौ बसुमतारी नोंथाङा सासे सोलोग्रा आरो बिख्लो रोजा मानसि एक्सिलेन्ट जादों Salah Azula Ranger babu. Angni tinnayaw orgen arı punkaya badarikho butarmay. Arı Azulaya zel janangboy. Raizıfra sanbay. Ranger babuwa sase mardarar. आरो बै सोमदोना मा जाखो आंखौ बै गबेग होनाया हाजुंग्रा आदानि थिननायाव सोमदोननि बिसि आरो बिनि सासेल' फिसाज्ला रैसुमैखौबो डिलिट खालामबाय साला आरो मा नोंसोर सोमदोनखौ मिथिदोंना बियो बे साननैसोआवनो बे जायगानिफ्राय होखारहरजासिगोन आरोबाव मा जागोन मिथिगौना अरायनि थाखाय डिलिट सार जोंनि हेंथा मावदों डिलिट फैदो सार थुदो रुमाव बै फिसाय थैजानाय हिनजाव मिनिस्ट्रिखौ सोमदोना गोसोथोयोनो सैथिनोबो समायथारगोनहाय सोमदोनाबो बिसि थैजानाय बे मिनिस्ट्रियाबो फिसाय थैजानाय आयु सैथिनोबो मानसिखौ नुवाखैमोन आं गाज्रि मोनसिगोन बे आंखौ लाजि मोननायजों जायाहाय सिख्लाफोर फै थांसै बेफोरबायदि मानसिफ्रा थाब्ला गामिया गाज्रि जायो आं थाङाहाय आबै नोंसोर थां मा थाङाहाय थैद फै आं थाङा थु जोंहा थाथोंसै बिया मिनिस्ट्रि मा जाखो आदा थांनाय फामि नोंबाजैया मा जादों सोंहैनाय राजा नों स्कुलाव हारसिं थांदो दे राजा नों हारसिं थांदो दे दिनै फरायसालियाव नाङालै आं हारसिं थाङा अह आं नोंनो हाथायनिफ्राय गस्ला लंपेन्ट लाबोगोन ना आं थाङा थां राजा हारसिं थांदो थां ना थाङा
सना बिथर आं नोंखौ अनबाय थागोन थैस' थांस' अराय जुगामि अ आंनि अनसुला सिबिनां गुरु आं नोंखौ फुजिगोन अनबाय थागोन आं नोंखौ नोंनो आंनि इयुन लांदां बे आंनि जिउआव नोंनो जोंथियालारि लांदां बे आंनि जिउआव नोंनो जोंथियालारि गोरबोनि सना बिथर आं नोंखौ अनबाय थागोन अ आंनि अनसुला सिबिनां गुरु आं नोंखौ फुजिगोन अ आंनि अनसुला सिबिनां गुरु आं नोंखौ खुलुमगोन अनबाय थागोन आं नोंखौ अराय थाबाय थादो नों आंनि सेराव आंनि जिउनि आंगो जानानै आंनि गोरबोआव गुलि गुलि सिबिबायबोला नों आंखौ फैदो नों आंनि खाथियाव आं सिबिगोन नोंखौ अराय आं खुलुमगोन नोंखौ नाजावदो नों आंनि खुलुमनायखौ बोर सारस्रिदो नों आंखौ अनबायबोला नों आंखौ अनजागोन आं नोंजों अ आंनि गोरबोनि सना बिथर आं नोंखौ अनबाय थागोन अ आंनि अनसुला जिउनि राजा नों आंनि उननि सिमा नों आंनि थैस' थांस'नि
दासि नों आंनि सना गाबनाय मिनिनाय दुखु दाहा आंनि नोंखौ नुबोलासो गोजोन जायो नोंखौ नुबोलासो गोजोन मोनो बाय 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 फैहाय ओइ रायजोफोर फै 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 मा जादों आयं मानो एसे बुरजा मानसि फैदों बेहायलाय दाय गैयाब्ला रायजोनि मानसिफ्रा ओरैनो फैयाहाय नोंनि न'आव सोमदोन गामियाव रान्दि हिनजाव थाब्ला सुनि हाबोनो मिथिगौ बे गामियाव बेखायनोथ' जेथिंबो दावखाफोरा गा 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 गाबगासिनो दङ गामियाव रान्दिनि हिनजाव थाब्लानो सुनि जानाय दाउखा दन्दा गाबनाय रान्दिनि हिनजावनि मोखां नुब्ला मुलाम्फा जायो बेफोर जेबो नङा आयं खोमसि फोथायनायसो जों मिथियाहाय सोमदोन बेफोरखौ बिसि थैजानाय आरो फिसाय थैजानाय दिनैनो दानो हाबा होथारगोन जोङो मिथिबाय आरो हाबा जायाब्ला सानैबो बे गामिखौ नागारनानै थांनांगौ बिदिया जाया जोंजों मिथिबाय नोंसोरनिया गोरोन्थि जादों आयं नोंसोर जेरै हिनजाव दिनै बाजियाबो सासे हिनजाव हिनजावफ्रानो हिनजाव माहारिखौ अनसायनो गारनानै रान्दि हिनजाव होनना मुगिनाया हिनजाव माहारिनि थाखाय जोबोर लासिंसिं जादों बुहुमाव रावबो लोगो लाना जोनोम जाया आरो रावबो लोगो लाना थैया हारसिं जोनोम जायो हारसिं थैयो आरो बेफोरबायदिनो बिसि फिसायनि गेजेराव सोरबा उन थैगोन सोरबा सिगां थैगोन सोरनिबा फिसाया थैग्रोगोन सोरनिबा बिसिया थैग्रोगोन दिनै सोमस्रि आरो बेलस्रिमोना बिसि फिसाय आलो गोजोनै रायजो जानानै दङ नाथाय गाबोन माबा मोनसे एक्सिडेन्ट जानानै सोमस्रिनि फिसाया थैयोब्ला सोमस्रिखौ मा बुंगोन सोमस्रि नों साननानै नाय नोंखौबो सासे रान्दि हिनजाव होननानै रायजोफोरा मुगैयोब्ला नोंनि गोसोआ माबायदि मोनगोन नों दुखु मोना दिनै नोंसोर साना हौवा बै मिनिस्ट्रिखौ बेसेबा दुखु होदों मिनिस्ट्रिनि फिसाया सानसे समाव रायजोनि मोजां हाबा मावदोंमोन नोंसोर साननानै नायदों नोंसोर मा मिथिनो नोंसोर जेबो मिथिया नोंसोर गावखौल' मिथिगौ नार्जारि नोंसोरथ' जाम्बा मानसि नङा नोंसोर डिपार्टमेन्टनि मानसिबावसो बे आयंनि खोथा लाना नोंसोर माने खर' गुदुं जादों दिनै गोबां हिनजावफोरा रान्दि जानानै दङ जों बिथांमोननो अननायनि बिहोमा होनो गारनानै दिनै मा होदों दुखुनि बिहोमा होदों मानो रायजोफोर मानि थाखाय वाइ मिनिस्ट्रि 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 गोसोम था मिनिस्ट्रि आंखौ सोबाबायगौमोन औ आं नोंखौ सोबाबाय नों दिनै रायजोफोरजों मुगैजानाय सासे सुबुं नों सासे रान्दि हिनजाव नोंहा जेबो बेसेन गैया नों मानसिनि नोजोराव मोजां नङा ओंखायनो आं दिनै नोंखौ हाबा लागोन रायजोफोरनि सिगाङाव आं बुंगोन ओइ रायजोफोर सासे रान्दि हिनजावखौ हाबा लानायाव सासे हौवाया जेबो दाय गैया दिनै आं मिनिस्ट्रिखौ नोंसोरनि गेजेराव हाबा लानानै दिन्थिगोन नाङागौमोन बिदि जानो हायागौमोन कंग्रेचुलेसन आदा नों दिनै सानस'हायै जोबोद मोजां खामानि मावबाय आदा आरो बाजै जोंनि बे हालामाव सानै जोबोद गाज्रि मानसि दं बेनि गेजेराव जाबाय सासे आंनि आदा मिस्टार हादुंग्रा बसुमतारी आरो सासेया गोहोम रेन्जार बाबु खोनासं आदा आरो बाजै
थां बाजै थां नोंबो आदानि उन उन थां आं आजोला सारखौ जोबसालिनिफ्राय लानानै फैनि आं दिनै फोरमान होगोन बिजितसालियाव जे गुबै दायनिगिरिया सोर थां 와이 하동들아 이칼봉 Hogan Fatifur! Hai! Hogan! Samdaun! Nung sarin na masa! Namanaw! Minis ko birin siya! Nung ako mo! Nung sarin na masa! Tukar ka na! Aish! Ayam! Nalay biko! Onaru! Akadikam! Hey nung apa? Dikam! Hor! Karbina hor! Tuh! Duga mara. Jangan kau lain apa itu? Hai! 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 Move! Hoi, agalaw! Hoi! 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 Shala! Ano yun? Ay! Hoi! Ano? Ano? Hoi! Hoi! Tu! Tu! 현든, 능 앙바이디 무사정 낭는 나기등, 능니 비지 피샤고 앙 부타르등. Hoi! 아르, 미니시, 능 사세 란디 힌자오, 능니 피샤고 앙 부타르등. 앙 부타르등! आंनि फिसाइखौ बुथारना नों बबाव थांदों हा फिसाला बाबु बेसे अन्थावथाव नायनो मोजां नों हो? थु इसेबां समायना नोंनि गुरै खावलाया आजोला रेन्जार बाबुआ अराय साननि थाखाय जोबथेसालियाव नों आंजों जुलि जानो हागोन ना हाया बुं बे माब्लाबाबो जानो हाया नोंखौ आं जुलि लागोन Hai! 하동들아! Hai! नोंबो सानसे गसाइजों साथिते होजागोन! Hai! Hai! नों लिंहर नों गसाइखौ जेसे हायो लिंहर Hai!
नोंनि गसाया नोंखौ बासायनो फैया बे जोंफोरबायदि मानसियानो नोंसोरबायदि मानसिनि जिउनि फान्जामुथिखौ लिरो मिथिगौ रेन्जार बाबु नोंसोरखौ साफा फोजोबजोबगोन रेन्जार बाबु Woi! Hadunggra! Ai orga! Biku kau nani hu! Kau kau! Woi! गिनानै नोंसोर सिरि सिरि थाबाय था आं गावहैनि सिरि सिरि थाबाय था खारनाङा
सार मा खालामबावनो नों मोजाङै एम लानांगौ नामा जादों साफा गरफा खावलायब्रा थिग दं सार खारदो सार खारदो बैनो खारलांबाय थु लामा जमनानै होहैनाय जानांगौ थांथारनांगौ बिसोरखौ थु गोख्रै साला खि जानाय रेन्जार थाखा जाग्रा रंजाली नों बेवहाय नोंबो बिसोरजों लोगो रंजाली नों आंनि असे बिनानाव जानानै आंखौ खाजा होबाय रेन्जार बाबु नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय रायजोनि मोजां हाबा मावनायनि थाखाय आरो सोमदोन फंबाय रायजोनि थाखाय नोंथाङा जा मावदों बे जोबोद बाख्नायथाव सार रंजाली नोंदि गावनि बिदाजों लोगो जायालासिनो जोंजों लोगो जानानै इनायनि हेंथायै जोंखौ हेफाजाब होबाय बेनि थाखाय साबायखर आदानि गाज्रि आखुनि थाखाय आंखौ निमाहा हो जों गासैबो खौसे जानानै रायजोनि मोजां खामानि मावलांगोन फै जों खौसे जानानै मोजां लामाजों दावगालांदों